आरो मानि थाखाय थांगोन गुजरातआव नोंथांमोना एसेबाबोथ' मिथिखायो आंनि न'नि थासारिया माबायदि बेनिखायनो आं लोगोफोर आंनि न'खौ नायहरनो होननानै गुजरातआव खामानि मावनो थांसै आं लोगोफोर गिबि गिबियाव नोंथांमोना आंनि गुजरातआव थांनानै खामानि मावनायखौ गाज्रि मोननाङा लोगोफोर ट्रेन गाखै गाखै सेहेरानो गोमालांजोब्बाय मा होनो गाइस जों उन्दुनोसै जा बन्दुजों जोंना बन्दु एकदम खस्थ' उन्दुखाबाय जों हेल' एभ्रिवान खुलुमबाय गिबि गिबियाव नोंथांमोन आंनि इउटुब चेनेलाव दा बे समाव थांगासिनो गुजरातआव लोगोफोर आरो मानि थाखाय थांगोन गुजरातआव नोंथांमोना एसेबाबोथ' मिथिखायो आंनि न'नि थासारिया माबायदि बेनिखायनो आं लोगोफोर आंनि न'खौ नायहरनो होननानै गुजरातआव खामानि मावनो थांसै आं लोगोफोर गिबि गिबियाव नोंथांमोना आंनि गुजरातआव थांनानै खामानि मावनायखौ गाज्रि मोननाङा मानो होनोबा आंनि जोनोम गामिखौ आंबो गारना थांनो बादोंमोन 2 बोसोरनि थाखाय आं न'नि कन्डिसनखौ एसे मोजाङाव लाबोनो थाखाय खामानि मावनो थांसै नाथाय आं हारसिं नङा लोगोफोर आंजों गोबां लोगोफोर दंफायो बिसमुरिनि सासे आदा आरो सनितपुर डिस्ट्रिक्टनि गोबां लोगोफोर दं आंजों थांफागोना नाथाय आं बे आंनि जोनोम गामिखौ आं गारना थांनो बादोंमोन थेवब्लाबो मा खालामनो लोगोफोर गोबायदेरा फारसेथिं नायोबा आंनि न'खौबो नायनांगौ जायो बेनिखायनो आं लाजिया फांजियाबाबो थांनोसै गुजरातआव थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायफालांजोबबानो जाबाय दे लोगोफोर चल' आं न'आवनो भिडिअ इन्ट्र'फोरखौ लानो नागिरदोंमोन लोगोफोर न'नि बिमा बिफाजों रायज्लायनाय बाजैजों रायलायनानै फैनाय बिमा बिफाजों रायलायनानै फैनाय आं बेफोरखौ भिडिअ लानो नागिरदोंमोन नाथाय दुखुजोंनो बिमा बिफाया भिडिअखौ लाहोआसै आंबो दुखु जादों एसे मानो होनोबा आंनि बिमा बिफाखौ आं गारना थांनो बादोंमोन आरो बिबाजैखौबो बिदाखौबो आजाखौबो बिनानावखौबो गारना थांनो बादोंमोन आरो न'निफ्राय आं थफ्ला थफ्लिखौ नै लाना फैखाबाय लोगोफोर बिखुङावबो बेग दं ओरै आंनि रेड कालार माने रेइनब' कालार ओमफ्राय नैबाव कम्बल दङ मानो होनोबा ट्रेनाव गोजानबो हागौ होननानै बेखौ सोना हरदों आंना बिमाया लोगोफोर मा खालामनो आंनि जोनोम गामि लास्टआ नैबेनो बेनिफ्राय टाउन जालांखाबायानो नायनो लाना थांसै बिनिफ्रायनो नैबे जोंनि सेन्टार जाहैबाय लोगोफोर मानो होनोबा किसान बाजार बहायनो माने आंहा सासे आब' दंमोन बेखौ गारना थांनो बोरैबा मोनथारदों आंखौ आयो फंबाय सना नों मानो आंखौ गारनानै थांनो नागिरखो नों फैबासो आंहा मालाबा मिनिनो ओंखारो नों एदावबा खुसि जायो गोजोननाय मोनो आं एखमबा जि दुखुआव थाबाबो नों फैनानै मिनिहोयो एफा गोबाव नों गारनानै थांसै आंखौ सोर एदाव फैबावगोन दे आब' फंबाय माथो खालामबावनो नोंना न'खराबो बिदिनोसै उफाय गैया दे मोजां मावनानै मोजाङै थाखा आरजिनानै लाबोदो न'खरखौ एसे मोजां फोसाबदो ओमफ्राय लासै लासैनो हिनजावबो लादो संसार जादो आं दुखुनि समाव आरो हिनजाव लानोसो थिनबाय लोगोफोर आं मा होनो एकदम बिब' आरोना बे लोगोफोर गामिनि सासे आब'नि दखानफोरखौ आं गारनानै थांनो बादों माने आं ओरैबायदि आब'नाव बाखि जानाय थायो खिन्थु आं होजोबखाबाय आरोना बाखिफोरखौ बे लोगोफोर आं थांबाय थानोसै ना गारिया बैयाव मोनगोन आरो ना लोगोफोरा थांनोसै नैबे सिंग्राखौनो जाहरनोसै आं फंबायनो माथो जाहोनो रोंबावनो बिब'आलाय एकदम खुसिनि समाव माबा एकदम मिनिसै आंनो बिदि जाहोदों बे साला नोंखौ मिनिनानै थिनहराबा गाबनानै थिनहरबा नों दुखु मोनगोन ना आंना बिब'आ गाबनानैसो थिनहरदों होननानै एकदम हसायदो लोगो लाना हा जेबो एक्सपिरियेन्स गैया थेवबो नोङो थांनोसै समाव आंखौ मिनिनाय नुलांबा गोसोखांगोन ना आंना बिब'आ मिनिनानै थिनहरदों होननानै आंना किसान बाजारा नैबेनो लोगोफोर नै किसान बाजारनिफ्राय ओरै साहाजों हाबलांबानो मोनो ओरैजाय मानो होनबा आसिथुनो हायाखै दे लोगोफोर नै थफ्ला देखायनाय दंना बेनिखायनो ओरैनो थांगोन ओमफ्राय सापागुरियाव लोगोखौ नेनोसै माने सासे आदाखौ बिसमुरिनिखौ मा खालामनो एकदम दुखु खस्थ'बाबो थालागासिनो नैबे सासे आदाखौनो लाबाय आं लोगोफोर आं सिनायखायो माने आदायानो थांगोन सापागुरिसिम बेखौ लाबाय आङो बेनिफ्राय गारि गाखोनोसै नैयाव दोनसै थफ्लाखौथ' फैसा रोजा गारलांनो बाथारदोंमोन आंनि जोनोम गामिखौ लोगोफोर माथो हादा दादि दे बे दादि होनो अमा गोदादों जायगायाव मा होनो लोगो बेराफारसेथिं न'खौबो नायनांगौ जाबाय आरो मा होनो आरो फिउचारनि थाखाय एसेबाबो माने आं बहुत मुड अफ जादों लोगोफोर थेवब्लाबो आं भिडिअ लादों माने आंनि गाराङा माबायदि जादों नोंथांमोना एसेबाबो मिथिखागोन जानांगौ आं मावनानै जानायनि जेबो एक्सपिरियेन्स गैया थेवब्लाबो आङो थांनानै मोजां जाजानो लुबैयो बेनि थाखाय आंनि आगानाव दिनैफ्राय माने आं रायलायनो रोङादै लोगोफोरथ' आं सापागुरियाव लोगोफोर हैग्रोसै लोगोखौ मोनबासो माने एसे मुडआ बायसिगोन आरो ना माने मुडआ मोजां जासिगोन आरो ना लोगोफोर टाउन रायलाय लोगो टाउन उपाय गैया ओंखारनांसिगोन बावनो लोगोखौ नेनोसै हा दुगो आइयासै এইনিफ्रायनो फैगोन लोगोआ ओमफ्राय नैयाव थाथ'सै आं लोगो बिसोर आइले एकदम आं गारा थांनो बाबाय आरोना टाउनखौ एकदम लोगोफोर ज' थाथ'सै
ओइ आदा फैगासिनो नै बेनि लोगोफोर बारस'नाया एकदम नै हा थांसै दा थाङा र' थांसै ना थ' गाखोथ' थांनोसै लोगोफोर पासतानियाव गाखोनोसै दा फाइनालि लोगोफोरजों सापागुरिनिफ्राय निउ बङाइगाव स्टेसन मोनफैबाय आदायाबो नैफ्राय बबाव थांगोन नोंहा दा कर्नाटक गुजरात मा खामानि थाखाय थांगोन नों मिन्थिया लांग्राफोर दङ मानि खामानि थाखाय थांनो नागिरदों एकदम ओरैबायदि जाथारा मानसिया आदाया अबेनि होनदोंमोनलाय आदा अबेनि होनदोंमोनलाय आङो क'क्राझार बिसमुरि बिसमुरिनि आं दहाय खोन्थाखादों आदाया बिसमुरि होननानै होमबाबो सोंबावनो जाबाय नै स्टेसना निउ बङाइगाव जोंनाथ' माने अलरेडि टिकेटफ्रा जाखाजोबनाय जों बैजों गाखोनोसै ना आदा टिकेटआ जाखानाय ओमफ्राय अबाव होनदोंमोनलाय B1 ना मा होनदोंमोन B1 अके लोगोफोर थाबायबाय जों लोगोफोर सिरि बैजों माने दासो लिफ्टजों सोरबा गाखोनाय नुदों बिजों थांबा आरो लेट जाबावगोन नेबावबा 10 सेकेन्डआनो बुहुत जोंनि थाखाय टाइमा दा एकदम नै निउ बङाइगाव B1आ बिनिफ्राय नोगोर गोजान जायो मानो होनोबा खर'थारावसो लोगोफोर एकदम सोनाबथाराव ओइथिंसो ओमफ्राय नै एकदम मेंखायो माथो आरो खस्थ' मावनायाव जाहैबावनो नामा बे थाबायनायाव मेंदोंबा आरो खस्थ' मावनायाव जाहैबावनो ओरैबायदिखा लोगोफोर B1आ बिनिफ्राय नोगोर खर' जायो एकदम सिगाङावसो आरो गेट टाटानैबावसो हा औ फार्स्टआवनो नामा प्लेटफर्म नाम्बार 1 ओरैबायदि लोगोफोर निउ बङाइ स्टेसनाव फैया ओरैबायदि गोबावथारसैमोन आङो दिनैसो माने सामथिं 2 मान्थ 3 मान्थनि उनाव दिनैसो माने निउ बङाइआव फैनानै गुजरात थांसै आरोना लोगोफोर ओरैबायदि नै ट्रेनाबो जा मोजां खारलांदों ओमफ्राय आदायाबो ओरैजाय नै थाबायगासिनो माने जोंना ट्रेना B1आवनो लोगोफोर B1आव दा नैजों थांसै नामा आदा नैजों थांसै नामा औ दाइनिथिबो बियार लाखानानै नामा दा नै लोगोफोर जों ट्रेन थांगोन ना नैलाय B1 फाइनालि B1 सफैबाय जों लोगोफोर आदाजों आंजों ना माने आदा एसि मा होनदों ट्रेननि नामा मारोमोनलाय मा होनो आलिपुरदुवार एसि एक्सप्रेस ना माखो आलिपुरदुवार एक्सप्रेस कामाख्या एक्सप्रेस मिथिला आंबो लोगोफोर जायखिजाया आदा मोना B1आव थानो सिनायखाय जों B1आव फैबाय आरो ना नै B1आ आयदा बेनो B1 एकदम दखान खाथियावनो लोगोफोर नै एकदम लोगोफोर ट्रेन फैबाय ना दा बेनो दा ट्रेना बेनो लोगोफोर जोंना नै एकदम B1 नालाय बोरै B1आ ओइला B1 नै B1 हा B1आ जोंना बेयावनो बेनो थाखायोना ओरैबायदि हाराम जारा साना बे सासे आदा जों गाखोसै लोगोफोर ट्रेना सफैबाय नालाय एकदम फैदा एकदम बोरै चलो बोरै मानसिया पानी 2 लीटर कैसे भाई काम करने जा रहा है क्या करने का नहीं स्टॉप सो रहा हूँ मैं सो रहा है क्या सो रहा है अरे हम लोग का कहा गारिया स्टार्ट जाबाय नै लोगोफोर ओमफ्राय आंहा सिदा सासे ब्र'जोंसो मोनबाय ना ब्र' दे नोंबो थांगोन दा दिनैनिफ्राय लोगो जाबाय आरो ना अबेनिफ्राय बालफुंनि जायगा 12 माइलनिखा ग्रोब जामारबाय माथो होनबा ना आं थांबाय थायो दैमुगुरियाव थांबाय थायो आं दैमुगुरि मिथिना दैमुगुरि थांबाय थायो दा थांबाय थानोसै लोगोफोर नै एकदम खनबेसे गोबाव थांबाय ना दिनैसो फार्स्ट टाइम बोसोरनै जाबाय आं थांखानायखा आयो आंहाथ' जेबो एक्सपिरियेन्स गैया थांनायनि नाजानोसै मावो नाजाबा हायो लासै एकदम थांबाय थानोसै दे लोगोफोरजों ना लोगोफोर ट्रेन गाखै सेहेरानो गोमालांजोब्बाय मा होनो सेहेरानो गोमो जोबबायनो एकदम ओमफ्राय दा टाइमा 1 जाबाय आरो ना अबाव लाखिखो मिथिला ना ब्र' 1 जाबाय दा 1 जाबाय बिराद खोमसिथार नै दा खोमसि जाबायना दा अबे स्टेसन लाखिखो बुंनो हाला लोगोफोरनो स्टेसन नामखौनो गैया माने गेजेराव क्रसिं जागोनदां ओमफ्राय दा जों ब्र'जों जाखुमागोनसै आरो ना माने जाय जादों जानो हानाय बिसोरो ना मा होनो ब्र' जों जाखुमागोनसै मानि होनो दे बोला गोला जानो नायनि आं सानै मानि होनदोंमोनथाय बावलायलांबायना आया 120 होनदोंमोन ना ओमफ्राय चिकेन बिरियानि चिकेनखौ नायनो चिकेना दंना गैया नायनो बेदरबो गैबावा होमबा बेदरखौथ' सेस खालामा नुफा माथो होनो दं खोमा दरनैसो दं खोमा दंनोसो दङ ना ओइ दं 2 पिस दुइ पिस दं दंनोसो दं दा जों जाना लाग्रोनोसै दे लोगोफोर एकदम जानोसै ओमफ्राय
माने ज' लोगोफोरजों ट्रेभेल खालामोबा जाखुमालायनोसै मेन दे माने ज' जाबाय माने नों जाना देखायोबा बैबो लुबैयो बै गारनो नागिरा ना माने ब्र' बेखायनो जों जासै दे लोगोफोर गाइस जों उन्दुनोसै जा बन्दुजों जोंना बन्दु एकदम खस्थ' उन्दुखाबाय जों एसे लाजिदों गासिबो माने बल बिग्रा जोंल'सै नामा एसे बेलथायबाथाय गैखाला देलाखागोन